जिसु ख्रिस्टनि बाखनायजानाय जाथोंसै आरो जय मसीह होननानै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसे बरायदों। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना माब्लाबा थर खालामफेरदोंनि जे नोंथांनि नखराव थानाय बै फिल्टारनि खामानिया मा, बै दै जिथु फिल्टार दङ बै दै फिल्टारनि खामानिया मा होननानै नोंथाङा माब्लाबा सानफेरदोंने? येस, अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना निस्सय सानदों। नोंथांमोना मोजाङै मोनथिगौ जे जोंनि नखराव जिथु दै फिल्टार दङ गोबां रोखोमनि बायदि बायदि आलादा रोखोमनि थागोन। दानि गोदान मुगानि इलेक्ट्रनिक्स माखासेफोर थानो हागौ, सोरनाबा रिंआव थानो हागौ, आलादा आलादा रोखोमनि फिल्टार्सफोरा दङ। बे फिल्टारनि खामानियानो जादों जाहैबाय जोंनो गोग्गो दै होनाय। जों जेन गोग्गो दै मोनो आरो बे दैखौ जेन जों लोंनो हायो आरो जोंनि देहायाव जेन जेबो प्रब्लेम जाया, जेंना जाया, बेनि थाखाय जोंहा दैनि फिल्टार दं। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना मोनथिगौना जोंनि खोमानि थाखायबो जोंहा फिल्टार नांगौ। जोंनि जिथु सोदोबफोर दङ बै सोदोबफोरखौ फिल्टार खालामनो जोङो नांगौ। येस, अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै आङो बेबायदि मोनसे इसोरनि बोसोन लानानै फैदों जेरावहाय जोङो बुजिनो नाजागोन, सेस्था खालामगोन, सोलोंगोन दि जे जोंनि मोनफ्रोमबो सोदोबफोर, जि सोदोबफोरा फैयो बै सोदोबफोरखौ जोङो फिल्टार खालामनो नांगोन। जि सोदोबफोरा खोमायाव हाबनो नांगौ बैफोर सोदोबाल' हाबथों, दा बेबायदि फिल्टारखौ जोङो नायगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नंगौ, जि बाथ्राफोरा जोंनि खोमाजों हाबोब्ला जोंखौ नस्थ' खालामगोन, जोंनि जिउखौ गुबुंले खालामगोन, बेबायदि सोदोबफोरा जुदि हाबोब्ला जोंहा जेंना दङ। जेरैहाय जोंनियाव जि फिल्टार खालामै दैया जोंनियाव हाबोब्ला, जों फिल्टार खालामै दैखौ, गुबुंले दैखौ जुदि जों लोङोब्ला जोंहा जेंना जागोन, बेरामफोर जागोन। थिग बेबायदिनो जोंनि जिउआव माखासे सोदोबफोर दङ जाय सोदोबफोरा जोंनि जिउआव हाबोब्ला, जोंनि खोमाजों हाबोब्ला जोंखौ नस्थ' खालामनो हागौ, बरबाद खालामनो हागौ। गाज्रि खोनासङोब्ला गाज्रियानो जागोन। बेनिखायनो जोंनि खोमाखौ जोङो गार्ड होनो नांगोन। अनजाग्राफोर, दिनैनि बिसया बेनो जागोन। जों बे बिसयाव बाथ्राखौ सावरायलांगोन। दे अब्ला गोसो होदो जेन जोंनि खोमाखौ माबायदि गार्ड खालामनो हायो। आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला दानो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होदो। अनजाग्राफोर, केमेरानि खामानियानो जाहैबाय खेबखांनाय एबा सेबखांनाय। माबा मोनसे मोजां गाज्रि जिखुनु जाया सावगारिखौ जुदि नोंथाङा पसन्द जादोंब्ला, मोजां मोनदोंब्ला बेखौ सेबखाङो आरो महर होयो आरो बेखौ जोङो फिउचाराव नांगौब्लानो बाहायनो हायो। अनजाग्राफोर, जों जि बाथ्राफोरखौ दैलि खोनाबाय थायो, जों जि बाथ्राखौ खोनायो बै खोनानाय बाथ्राफोरा जोंनि गोसोआव महर बेरखांहोयो, जोंनि मेलेमाव मोनसे महरखौ होयो। जों जुदि गाज्रिखौ खोनासंगासिनो दङब्ला, गाज्रिखौ जोङो जुदि लागासिनो दङब्ला, बेयो जोंनि गोसोआव थांनानै गाज्रिखौ महर होनानै दोनगासिनो दङ। बेनिखायनो अनजाग्राफोर, बेनिखायनो बोसोन बिजाबनि 8:24 सिरिया ओरैहाय बुङो, नोङो जे रायो बेनो नोंखौ फोथांनानै लाखिनो एबा फोथैनो हागौ। अनजाग्राफोर, इसोरनि बोसोना स्पस्ट। जों जि बाथ्राखौ बुङो बे बुंनाय बाथ्रायाव जोंनि थांना थानाय, जोंनि थैनायनिबो बाथ्रा दं। देट मिन्स जेब्ला जोङो बाथ्राखौ खोनायो जों बै बाथ्राखौनो जोङो बुंफिननो नागिरो, एबा जों जुदि गाज्रिखौ खोनासंदोंब्ला जों गाज्रिखौनो बुंगोन। जिखौ जों खोनादों बेखौनो जोङो बुङो आरो जोंनि जि बुंनाय बाथ्रा, बै बुंनाय बाथ्राफोरा जोंखौ फोथांनोबो हागौ, फोथैनोबो हागौ। अनजाग्राफोर, सेथि बाथ्रा आं बुंनो नागिरदों बेनो जाहैबाय, जों जुदि गाज्रिखौ खोनासङोब्ला जोंनि गोसोआबो लासै लासै गाज्रि जालाङो। हमनानै ला, नोंथाङा फुङाव सिखारनाय लोगो लोगोनो नोंथांनि खोमायाव माखासे गाज्रि रादाबफोरा फैबाय, एबा सोरनिबा नांज्लाय खमज्लायनि बाथ्राया हाबफैबाय, एबा सोरनिबा गाज्रि रावखौ नोंथाङा खोनाबाय, अब्लाना नोंथांनि मेलेमाव बै बाथ्राफोरा हाबबाय आरो गासै सानसे मानिनि समखौ, नोंथांनि जिथु सानसे मानिनि सम दङ बै समखौ, नोंनि समखौ गाज्रि खालामगोन। मानोना नोंबो बै गाज्रिफोरखौनो साननो हमगोन। नों जि गाज्रिखौ खोनादों बै गाज्रिखौनो नोंथाङाबो बुंनो थाखाय नाजागोन आरो नोंनि जिथु गोसो दङ, जि गोसोआव गाज्रिफोरा हाबदों बै गोसोआबो लासै लासै गाज्रिखौ सिन्ता खालामगोन, गाज्रिखौ बुंनो नागिरगोन, गाज्रि जालांगोन, गोसोआबो गाज्रि जागोन। बेनिखायनो 1 करन्थियारि 15:33 सिरिया ओरैहाय बुङो, नोंसोरो दा बुरखायजा, गाज्रि लोगोफ्रा मोजां मानसिखौबो गाज्रि खालामो। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथाङा जुदि एबा जों जुदि गाज्रि लोगोफोरजों लोगो जायोब्ला जोंबो गाज्रि जानो हागौ। बेवहाय साबधान जा होननानै इसोरनि बोसोना जोंखौ बुंखादों जे बुरखायजानो नाङा होननानै। मानोना गाज्रि लोगोफोरा गाज्रि रावफोर रायज्लायगोन, गाज्रि सोदोबफोर बाहायगोन आरो बै गाज्रि राव रायज्लायनाय, गाज्रि सिन्ता खालामनाय, बै गाज्रि सोदोबफोरा जोंनियाव हाबगोन, नोंथांनियाव हाबगोन, बै खोमाजों हाबगोन आरो बै खोमाजों जेब्ला हाबगोन जोंनि गोसोसिम सहैगोन आरो बै गोसोसिम सहैनाय जिथु बाथ्रा, गाज्रि बाथ्राफोर, बियो जोंखौ लासै लासै गुबुंले खालामगोन। लोगो लोगो गुबुंले खालामाबो जानो हागौ, नाथाय लासै लासै सानसे
सानफा एफा लासै लासै नोंथांखौ गाज्रि खालामनो हागौ। मानोना गाज्रि लोगोफोरा माब्लाबाबो मोजां बाथ्राफोरखौ सावरायनाय नङा, मोजां सिन्था खालामनाय नङा। सानफ्रोमबो गाज्रि लोगोफोरजों जुदि लोगो जायोब्ला नोंथांनि गोसोआबो गाज्रि जालांगोन। मानोना नोंथांनि खोमाजों गोबां गाज्रिफोरा हाबबाय थागोन आरो बै गाज्रिफोरा हाबबाय थानायनि गेजेरजों नोंथाङाबो गाज्रि जालांगोन। मानोना नोंथांनि गोसोआव बै गाज्रिया जमा जागोन। नैथि बाथ्रा, गाज्रिखौ खोनासंनायनि गेजेरजों फोथायनाया लोरबां जालाङो। अनजाग्राफोर, गाज्रिखौ खोनासंनायनि गेजेरजों जोंनि गिनायफोरा बांलाङो। गाज्रिखौ खोनासंनायनि गेजेरजों जोंनि सिन्ताफोरा बांलाङो। गाज्रिखौ खोनासंनायनि गेजेरजों जोङो गाज्रिफोरखौ सिन्ता खालामो। रमारि 10:10 सिरियाव ओरैहाय लिरनाय दङ, अब्ला इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों फोथायनाया सफैयो आरो ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोथानायजों गाहाम रादाबा खोनाजायो। अनजाग्राफोर, जोंनि जिथु फोथायनाय, बै फोथायनाया खोनासंनायनि गेजेरजों गोबां गोहोम खोख्लैयो। जों जुदि गाज्रिखौ खोनासंबाय थायोब्ला, हमनानै ला नोंथाङा जुदि सोरबा सासे इसोर फोथायै मानसिजों जुदि दङब्ला, लोगो जादोंब्ला, बिथाङा जुदि बुङोब्ला बुहुमाव इसोर गैया, आरो जुदि बिथाङा जुदि बुङोब्ला जिसुआ नंखायसो होननानै बुङोब्ला, जुदि बिथाङा बुङोब्ला इसोरानो गैया, जिसुआ नंखाय, जिसुआ मोजां नङामोन, जायनि जाहोनाव बियो क्रुसाव थानांदोंमोन, बेफोरबायदि जुदि नंखाय बाथ्राफोरखौ बुंग्रा मानसिजों नोंथाङा जुदि लोगो जायोब्ला नोंथांनि फोथायनायाबो हयथ' लोरबां जागोन। मानोना नोङो गाज्रि लोगोनि बाथ्राखौ खोनासंगासिनो दङ। बियो सानफ्रोमबो नोंथांनो बे एखे बाथ्राखौनो बुंबाय थादों। मानोना नोंथाङा बाइबेलनि बोसोनाव रोदा सुरनानै थायाखै, जायनि जाहोनाव गुबुननि बुंनायखौ खोनासंबाय थादों आरो बै खोनासंबाय थानाया नोंथांनि फोथायनायखौ लोरबां खालामलांगोन। येस अनजाग्रा नायगिरिफोर, दा बेयावखायनो खोनासंनाया साबधान, जों गोबां साबधान जानो नांगोन। जों जुदि नंखायखौ खोनासंगासिनो दङब्ला, नंखाय बाथ्राफोरखौ खोनासंगासिनो दङब्ला, बै नंखाय बाथ्राफोरा नोंथांनि फोथायनायनि सायावबो जेंनाखौ लानानै फैगोन। डेट मिन्स नोंनि जिथु फोथायनाय दङ, इसोरनि सायाव जिथु फोथायनायफोर दङ, बै फोथायनायफोरखौ लोरबां खालामगोन। बेनिखायनो जोङो सानफ्रोमबो मा बोसोन खोनासंनांगोन? बे जाहैबाय इसोरनि बोसोनखौ खोनासंनांगोन। सोरबा मानसिनि नंखाय बाखाय बाथ्रा बुंनायखौ जुदि खोनासङोब्ला जोंनि फोथायनाया लोरबां जालांगोन। दानाब्ला फैदो थामथि बाथ्रायाव, जों जुदि गाज्रिखौ खोनासङोब्ला एबा गाज्रि सोदोब खोनासङोब्ला जोंबो गाज्रि सोदोब बुंगोन। अनजाग्रा नायगिरिफोर, नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ मोनथिगौ जानांगौ, बे जाहैबाय बाख्रिनि सिङाव मा थायो? माइ थायो। माइ थानायखायनो बाख्रि सिंनिफ्राय माइआ ओंखारबोगोन। थिग बेबायदिनो जोंनि गोसोआवबो जुदि गाज्रिया दङब्ला, बै गाज्रिया खुगानि गेजेरजों राव जानानै, सोदोब जानानै ओंखारबोयो। आरो बै गाज्रि सोदोबखौ जुदि जों खोनासङोब्ला जोंबो बेबायदिनो बुंनो नाजागोन। दिनै जोंनि मण्डलीफोराव गोबां गाज्रि सोदोब बुंग्रा सुबुंफोर दङ, सेंग्राफोर दङ, सिख्लाफोर दङ, बोराय बुरैफोर दङ, जायफोरा गावनि सालायनि गेजेरजों गोबां गाज्रि सोदोबफोरखौ दिहुनो। आरो जों जुदि बै गाज्रि सोदोब दिहुननायफोरखौ जुदि खोनासंबाय थायोब्ला जोंबो बुंगोन, जोंबो बुंफ्लांगोन। मानोना जोङो खोनासंगासिनो दङ, बै गाज्रिफोरखौ खोनासंबाय थादों। आरो बै खोनासंबाय थानायनि थाखाय जोंनि गोसोआव बियो बेरखांहैदों, महर होदों। आरो बै महर, गोसोनि महरा राव जानानै, सोदोब जानानै बियो खुगाजों ओंखारबोगोन। बेनिखायनो लुकासनि 6:42 सिरियाव ओरैहाय बुंदों, जायनि गोसोआ मोजां बिनिफ्राय मोजां बाथ्रा ओंखारो, आरो जायनि गोसोआव गाज्रि साननाय दं बेनिफ्राय गाज्रि बाथ्रा ओंखारो। मानोना गोसो सिङाव थानायासो बाथ्राजों ओंखारो। दा बेवहाय अनजाग्राफोर साबधान जादो जे सोरबा नोंनि खाथियाव जुदि गाज्रि सोदोबफोर, गाज्रि रावफोर बाहायगासिनो दङब्ला बैफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनायनिफ्राय गोजानाव थादो। मानोना नोंनि सिङाव हाबोब्ला बियो नोंखौ गुबुंले खालामगोन। दा बेवहाय बैबायदि बाथ्रा बुंनाय मानसिफोरनिफ्राय गोजानाव थादो। ब्रैथि बाथ्रा, गाज्रि सोदोबफोरनि गेजेरजों सैताना हामला खालामो, एटेक खालामो। अनजाग्राफोर, सैताना बे खोमानि गेजेरजों जोंनि गोसोखौ गाज्रि खालामनो नाजायो। जेरैहाय नंखाय बुंनाय, सन्देह खालामहोनाय, गिनाय, रागा जोंहोनाय, नांज्लायहोनाय, मेगन सानाय, बेफोरबायदि बायदि खामानिखौ एबा बेफोरबायदिखौ जोंनि गोसोआव सोनानै होयो। बेनिखायनो जहननि 8:44 सिरिया ओरैहाय बुंदों जे सैताना थगायनायनि मिसानि बिफा, थगायसुलानि बिफा होननानै बिखौ बुंदों। बेनिखायनो अनजाग्राफोर साबधान जादो, नोंनि खोमानि गेजेरजों गाज्रिखौ सोना होनो सैताना गोबां खामानि मावबाय थायो। जे गाज्रिफोरखौ सोना होनायनि गेजेरजों गोसोआव जेन गाज्रि जाहैथों बेखौ सैताना हास्थायो। बेनिखायनो अनजाग्राफोर, बाथि बाथ्रा बुंनो नागिरदों, बे जाहैबाय बे खोमाजों अब्ला जों माखौ खोनासंनो नांगौ? बेनो जादों जाहैबाय इसोरनि बोसोनखौ जों खोनासंनो नांगौ। बिनि उनाव मोजां आरो गोथार बाथ्राफोरखौ जों खोनासंनो नांगौ। बिनि उनाव सैथो आरो जिउ होनो हानाय बाथ्राफोरखौ जोङो खोनासंनो नांगौ। जि बाथ्राफोरा जोंखौ इसोरनि फारसे दैदेनलांगोन बै बाथ्राफोरखौ जों खोनासंनो नांगौ। जि बाथ्राफोरा
बाथ्राफोरा जोंखौ थुलुंगा होगोन बैबायदि बाथ्राफोरखौ जों खोनासंनो नांगौ। बेनिखायनो फिलिपियानि 4:9 सिरियाव ओरैहाय बुंदों, नंगौखौ मान होजाथाव, नियाय, गोगो, अनजाथाव आरो गाहाम सानजाथाव बेफोरबादि मोजां आरो बाख्नायजाथावफोरजों नोंसोरनि गोसोखौ सुफुंदो। जेब्ला जोङो जोंनि गोसोखौ बेबायदि गोथारफोरजों जोङो सुफुंनानै दोनगोन, जोंनिफ्रायबो फंसेबो गाज्रि बाथ्राफोरा, गुबुननि इनायनि थाखाय फंसेबो बाथ्राफोरा जोंनिफ्रायबो ओंखारनाय नङा। दानाब्ला फैदो द'थि बाथ्रा फारसे। अब्ला जोङो गावनि खोमाखौ माबायदि रैखाथि होनो? सेथि बाथ्रा, गाज्रि बाथ्रा खोनासंनायनिफ्राय गोजानाव था। नैथि बाथ्रा, नंखाय बाखाय बाथ्रा सावरायग्रा एबा गाज्रि बाथ्रा सावरायग्राफोरनिफ्राय गोजानाव था। थामथि बाथ्रा, सानफ्रोमबो बाइबेलनि बोसोनखौ खोनासं आरो फराय। ब्रैथि बाथ्रा, वर्शिप खालाम, देट मिन्स खुलुमनाय, सिबिनाय आरो आर'जखौ खालामबाय था। बोसोन बिजाब 4:23 सिरिया ओरैहाय बुङो, नोंनि साननायाव नों साबधान जादो, नोंनि साननायफोरजोंनो नोङो बासायजागोन। गार्ड योर हार्ट होननानै इंलिसाव बुंदों, गार्ड योर हार्ट। देट मिन्स गावनि गोसोखौ नेफ्लाय, मानोना मोनफ्रोमबो बाथ्राफोरा जोंनि गोसोनिफ्राय फैयो। जोंनि गोसोआव जों जि सानो बे बाथ्राफोरानो, साननायानो सोदोब महरै ओंखारबोयो। बेयावखायनो गार्ड योर हार्ट, गावनि गोसोखौ अरायबो नेफ्लाय। अनजाग्राफोर, जों गोबां बाथ्राफोरखौ सावरायो, जों गोबां मोजांनि बाथ्रा रायज्लायो, नाथाय गोबां समाव जोङो फिसा फिसा बाथ्राफोरखौ बावनानै थायो। दिनैहाय जोङो बे फिसा बाथ्राखौ नायबाय, नाथाय जोङो गोसो सोलायनायनि, रिपेन्टेन्सनि बाथ्रा, आलादा आलादा गोबां बाथ्राफोरखौ जों सावरायदों, धोन दौलतनि बाथ्रा सावरायदों, आर'जनि बाथ्रा सावरायदों, नाथाय जों बे खोमानि बिसय सावरायाखैमोन। नाथाय दिनै जोङो सावरायबाय, बे खोमायाबो जोंनि थाखाय बेसेबां गोनांथि आरो बेजों हाबनाय जि गाज्रि बाथ्राफोर दङ, बै बाथ्राफोरा जोंखौ मा खालामनो हागौ, बेफोरखौ जोङो बे 10 मिनिटनि एबा 11 मिनिटनि भिडिअ जोङो नायबाय। अनजाग्राफोर, नंगौ, जों जुदि गाज्रिखौ खोनासंबाय थायोब्ला बै गाज्रिया जोंनि गोसोआव हाबनानै जोंखौबो गाज्रि खालामनो हागौ। दा बेयावहाय साबधान जागोन, जोंनि खोमाखौ जोङो मोजांजों बुंफबहोनि, मोजां बाथ्राखौ जों खोनासंनि, जि बाथ्राफोरा जोंखौ इसोरनि फारसे दैदेनलांगोन, जोंखौ जौगाहोगोन, बैबायदि बाथ्रा फारसे जोङो गोसोखौ होनि एबा खोमाखौ होनि। देवब्ला अनजाग्राफोर, गाव गावनि खोमाखौ गार्ड होगोन। देवब्ला दिनैनि भिडिअआ नोंथांनि थाखाय मोजां जादोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरनो शेयार खालामदो आरो मोनसे लाइकखौ होदो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, जेन बेबायदिनो फैबाय थानाय समाव इसोरनि बोसोनखौ खोनासंनो मोनो। प्रेज द लर्ड, जय मसीह, इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै। थेंक इउ, आमेन।